खुलुमबाय लोगोफोर बिटिआर इनफ'स्टुडियो इउटिउब चेनेलाव नोंथांमोननो आङो दिनै मोनसे भिडिअ होनो होननानै फैबाय दिनै होआबाबो सानदों आङो नाथाय बिथाङा सोर मिथिया आङो ना बिथाङा मैया आंखौ सासे ब्रादारा बिपिएफनि सासे वार्कार आंजों खथ्थ' मोजां फन रायलायहरबाय नाथाय दिनै सासे ओरैबायदि आंखौ बाथ्रा बुंहरबाय बिथाङा बबे मा होनना बुङो बबे ग्राउन्डनि मानसि जाखो आं मिथिया आरोना बिथाङा जानो हागौ बिराद मोनसे सासे मा होनना बुङो बिदिखौ नोंथांमोनासो मिथिसिगोन दे ओरैबायदि जगायनो बाथ्राजों आंखौ बुंहरबायना नोंथांमोना नायबानो जाबाय आङो स्क्रिनाव होगोन आं थाम्बनेलावबो होखादों आं फरायनो हाया आरोना बे कमेन्टखौ आं फरायनो हानाय नङा खारन बिथाङा जिबायदि बाथ्राजों लिरना हरदोंना बाह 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 स' बेनिफ्राय आं बेखौनो फिल खालामनो हादों आरो बे मानसिया टटेलि बेनि मेलेमा टटेलि जिर' बे बिथाङा नाथाय बिथाङा बेबायदि कमेन्ट हरनानैबो आंखौ एक इंसिबो माबा मोनसे खालामनो हाया दा आं बेनाव मोनसे कुइसन सोंनो नागिरदों बे बिथाङा फंबाय जागोन ना बिदा जागोन ना मा बैसो जागोन आंथ' मिथिला लोगोफोर दा नोङो मोनसे खोथाखौ सान फंबाय बा नों आदा जे नोङो दिनै जे बाथ्राखौ बुंबाय नोङो आंखौ दि बुंहरबाय जे रावजों ओमफ्राय बिनि अपोजिटै नायोब्ला उल्थायै नायोब्ला अब्ला नोङो आं जाबायदि प्रम'टनि नों होननायानो राइट जाबाय दे आं प्रम'टनि बिदि खालामबा अके नों होननाय बिदि खालामगोन आं अब्ला नोङो मा नोङो हाग्रामा महिलारि सारनि बिदि खालामग्रा आरोना नोङो हाग्रामा महिलारि सारनि बिदिखौ सुनानै होयो नोङो बिदि माबा खालामना होयो नङा होमबा ना मा जाखो बिराद जाम्बा जगाय न' बिमा बिफाफ्रा नोंखौ मोजां गियान होआखै नामा दा नोङो दिनैसिमबो समाजाव थानानै समाजनिफ्राय बाथ्राफोरखौनो रायलायनो सोलोंदिया नामा जे मोनसे फिसा मोनसे गाज्रि कमेन्टआनो नोंनि मोनसे बिराद गिदिर मोनसे आइडेन्टिटि होयो बेखौ दिनै नों मानो मिथिनो रोंदिया जेन'बा आङो बिपिएफनिबो बानायो इउपिपिएलनिबो बानायो आरो नोङो आंनो भिडिअ हरबानो नायना नों बिपिएफनि मा मा प्रग्राम लादों आंनो मानो हराखै नोंलाय आंनो हरना आं फोरमायनानै होगोन नों मानो हराखै आंनि नाम्बारखौ ला दे आं बुंना होनोसै स्क्रिनाव नोङो जुदि आंनो भिडिअ हरनोबा नाम्बारखौ ला दे 8876989501 बे आंनि नाम्बार नोङो फंबाय जायोना बिदि जायो नों आंजों कल खालामहर नङाबा नोंनि मा बेसेबांनि प्रग्राम जागासिनो दं बिपिएफनि बेनि मिटिंनि भिडिअखौ आंनो हर भिडिअ हरबानो जाबाय भिडिअखौ नायबाबो मोना भिडिअखौ नुवा नोङो मा प्रग्राम लादों जों बोरै मिथिनो आपडेटखौथ' मोनथिनांगोन ना सोर मा आपडेट होनदों मा होनदों आंना आरो फिनबावबाय आङो आंनि मबाइल नाम्बारा जाहैबाय मा 8876989501 बे आंनि कन्टेक्ट नाम्बार बे वाट्सएपआव नोङो हरबानो जाबाय फट'फोरखौ भिडिअफोरखौ हरबानो जाबाय मा मा प्रग्राम लादों ओमफ्राय हाग्रामा सारा मिटिङाव मा बुंदों रबिराम सारा मिटिङाव मा बुंदों हो हरदोब्रा आं होगोन ना आंनि मालाय जायफोरनाखि आंखौ मोजां मोनो बिथांमोना आंखौ मोजां कमेन्ट हरो जायफोर आंनि फल'वारफोर बिथांमोना मोजां कमेन्ट हरो मोजां बाथ्रा बुंहरो नों जुदि आंनि फल'वार नङाबा नों आंखौ बोरै कमेन्ट होनो नोंथ' नों ना सोरनिबा चेनेलखौ नों साबस्क्राइब खालामनानै होग्रा ना सोरखौ मा खालामदों बेफोरबायदि मानसि डिसलाइक खालामै मालायखौ हिंसा साग्रासो मालायनि देरनायखौ मालायनि जौगानायखौ हिंसा साग्रासो नोंना जाहैबाय मा खापसे खापनै मोनलोंनानै अमा बेदर सावनानै मोनलोंबानो जायो नोंहाथ' बिदिसो जाम्बा जालांगोन नोङो बेफोरबायदि कमेन्ट हरै जुदि मालायखौ माबा बुङै नोंनि मेलेमफ्रा गाज्रि जालांगोन फंबाय जायोना बिदा जायो आं मिथिला नोंनि फिसा फिसौनि सानस्रिफ्रा गाज्रि जालांगोन हामा बिदि सानस्रि मानसिया ओरैसो जालाङो मेलेमा ओरै गुसेब जालाङो अरलाङा थारमाने गुसेब जायो दा ओंखायनो आं नोंखौ बुंदों फंबाय जायोना आदा जायो नोंथ' मिथिला आं कन्टेक्ट नाम्बारखौ होखाबाय हायोबा नों आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन मानोना नोंथाङा जुदि होजानो लुगैयोबा भिडिअफोरखौ हरनांगौ जों दिनै फेसबुकजों बोलाबानो जों जाय भिडिअखौ मोनो जों बिनिफ्राय माने एसेबाबो जों इनफरमेसन हरो जास्ट जोंनि भिडिअआनो बेनोसो ना जोंनि भिडिअआथ' बेसो खारन जोङो एस ए ससियेल इनफ्लुएन्सार हिसाबै जोङो नोंथांमोननो फोरमायनानै होयो आंनि भिडिअआ जाहैबाय मटिभेसनेल प्लास निउस बे आयदायाव आं भिडिअखौ बानायो आरो बेनिखायनो आं भिडिअखौबो आङो होयो दा नोंनि सेन्टिमेन्टआ बा नोंनाव मा थाखो नोंनि मोनदांनायाव बा आंनि भिडिअआ वान साइड जादों ना मादों बेखौथ' आं मिथिला दे नोंनालाय नोंबोथ' बिराद गिदिर वान साइड जाबाय थाखाबाय नामालाय नोंथ' बिराद गिदिर गरा जाहैबाय नों बिपिएफनि होनबा नङा फाग्ला नों बेसेबां गिदिर गेसाव गोफोन होनग्रा मानसिया नों नै गाबोन समफोरनो इलेक्सन जोब्बा नोङो इउपिपिएलआव जइन जागोन नोङो जाम्बा आङो बेफोरबायदि गाज्रि सोदोब बुंग्रा बेफोरबायदि असाइस बाथ्रा बुंग्रा मालायनि सायाव पस्ट खालामग्रा दुगा मारा जाग्रा दादागिरि जाग्रा बेबायदि मानसिफोरखौ आं बिराद नुबोबाय फंबाय
बा आदा बेफोरबायदि मानसिया दिनै बिपिएलनिबाबो दिनै इउपिपिएलआव जइन जादों बेफोरबायदि मानसिफ्रा आरो इउपिपिएलनिब्लाबो बिपिएलआव जइन जादों बेफोरबायदि दादागिरि मानसिफ्रा बडि देखायलायग्रा बस मानसिफ्रा मिथिबाय हामा फंबाय बा आदा लाब गैया गाज्रि कमेन्ट हरनानै नोंनि गोसोआसो गाज्रि जागोन ना नोंनि गोसो सानथियासो गाज्रि जागोन नों दिनै मालाय मोनथिबाय बेलाय आं नोंनि कमेन्ट हरनायखौ बेलाय आं स्क्रिनाव होना होलायबाय जाम्बा जाबाय नोङो मा दखानमोन नोङो बेफोरबायदि होनो आंथ' बुङा आंनि खुगाजों आं लाया आंनि खुगाजों आं बेफोरबायदि सोदोबखौ लाया दा मानोना आंहा दिनै न'खर संसार दङ फिउचारनि बाथ्रा दङ मा लाब बेफोरबायदि बुंनानै जुदि देरहायो नामा सासे मानसिखौ जुदि गाज्रि मानि बाथ्रा बुंनो हायोबा मा देरहायो सासे मानसिखौ जुदि गाज्रि मानि मेसेजजों लिरनानै होनानै जुदि खालामोबा मा नोंहा जिउआव साक्सेस जायो रां रुफा मोनो धोनि जायो जिउआव बिराद गोजोननाय मोनो फुरथि मोनो नामा ना सानो नामाखि बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरोबा बे साला डाउन जानानै थादोंलै नङा होमबा भिडिअ जानानै हाथों नेबास जायनि फकासआ जायनि सायाव फकास खालामनानै जाय खामानि मावदों जायहा जे जिउआव थांखि लानानै खामानि मावदों बे मानसिया साक्सेस जागोन नों बेखौ हाजारखि नासयग्रा मानसिया गाव उनाव गोदोलांफिनगोन बे मानसियानो नोंखौ बे जाय मानसिया सानगोन बिनि भिडिअखौ नायालां नाथाय नोङो सोरबा नुसि अबा बिफां खनायाव अबा फायखाना सिङाव हाबनानै अबा न' खनायाव थाखुनानै नोङो बै नायनो सुखुयैनि भिडिअखौ नायखुमाबाय थागोन मानसिफोर नुसिगोन ना अरा साननानै खिन्थु नों हारसिं नायखुमाबाय थागोन बेखौ आं मिथिगौ बेनि आखुथायखौ आं मिथिगौ मिथिबायना मानोना दिनै मानसिफ्रा नुयो खोमा गोरलै भिडिअ बानायनाया गोरलै नङा दिनै गोबां बर'नि गेजेराव गोदान इउटिउबार फैनो नागिरदों फैदोंबो मस्ट वेलकाम खालामगोन नाथाय जायहानाखि पेसेन्ट गैया पेसेन्ट सैज्य गुन थानांगोन जाय मानसिया सहायनो हाया बे मानसिया भिडिअ बानायनो हाया हाजार गोबां इउटिउबारफोर दङ बिथांमोना भिडिअआ दिनै चेनेला मनिटाइज जाजोब्बाय नाथाय बिथांमोनहा भिडिअखौनो होनो हाया दा कन्टेन्ट नागिरबा मोना बिथांमोनहा मानो गावनि सायाव बिसास गैया गावनि सायाव बिसास थाग्रोनांगोन फोथायथि थाग्रोनांगोन आं मा मावनो फैदों आं समाजनो मा होनो नागिरदों आंनि फंसे बाथ्राजों समाजनो सोरबा खोनायोब्ला बिनि लाइफआ एसे चेन्ज जागोन नामा जोंनि बाथ्राया बिदिसो स' बिनिखायनो दिनै नोंथांमोन बायदि बेफोरबायदि जाम्बा मानसिफ्रानो गामियाव समाजावबो मिलाया गामियाव समाजावबो नोंसोरो पार्टिनि खोथा लानानै सानफ्रामबो माने मेल मिटिंफ्राव गोरोबलाया समाजनि अबेबा मोनसे खामानियाव गोरोबलाया हाबा हुखायाव गोरोबलाया बे जिरायनायाव बे जिरायजाबनो हाया बे थाबा बे थाया बे जिरायबा बे सिखारो बे सिखारबा बे जिरायो नै बिदिनिसोना जाम्बा बिराद गियान नोंसोरनि गियाना मासि मोजां गियान दा बिदिजों ना नोंनि मेलेमानो गाज्रि मोजां जागोन ना नोंनि गोसो सानस्रिबानो मोजां जागोन टटेलि नोङो मा जागोन डेमेज जाजोबगोन लास्टफ्राव नों जोबस्रांगोन उनाव मोदै रुथुर गाबनांगोन जायखौ नेवसिदोंमोन नों बिनि खाथियाव साफिफिननांगोन आरो बेवहायनो नोङो जायखौ नों दा बिगाब होनदों बेहाय नों सानसे आखाइ थिखोहैनांगोन आं माबा जाबाय जइन जाबाय होननानै मिथिबायना ओंखायनो सानै हयै बाथ्राफोरखौ बुं हामा बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट लिरनो हामा दै फंबाय जायो ना आदा जायो आं बुंबाय थेंक इउ